हामा जानायनि थांलाय फैलाय खालामबाय थाखो बिमा। मा जादों? मा जादोंसो बुंदों नोङो? दा टाइमा खैदा जाखो? खेल दं नोङो? मोनानि 9 बाजिबाय, दासिमबो नोंनि फिसाजोआ न'आव हाबफैयाखै। नोंहा खेल दङ? नंगौथ', 9 बाजिबाय। मानो दासिमबो सफैदिया बेलाय? बेथ' थिग नङा। बेखौनोथ' बुंदों आङो, नोङो फिसाजोखौ एसे सासन होदो होननानै। सासन खालामसै। फैथोंल' बियो। बेखौ दिनै मानजा होनसै आं। फैग्रोथोंल' बे गथ'आ। औ, नुगासिनोखा आङो नोंनि सासन होनायखौ। हनै, सौफैबाय नोंनि फिसाजोआ। आफा? आफा, ओजों फैनायसै। मा जाखो आफा? हाय एथ' मोनालायनाय, बहा थांना फैया नों फिसा? देरहासारखौसो लोगो हमहैदोंमोन आफा। ए, देरहासारखौसो? औ। आंलाय सानदोंमोन। मा? मोना हौवा मानसिजों लोगो हमना फैनानै आरो बहाय खुसियै खोथासो खोन्थाफैबावदों? नङाब्ला इसिग्राब मोनाजासे लोगो हमो? नोङो सानाव बेसेबां थांलाय फैलाय लोगो हमो हम? मा बुंनाय जादों बियो? आं बेखौ देरहासारजों लोगो हमहा होननानै सानदों। आरो नों? औ, दिनैनिफ्राय देरहासारजों लोगो हमलायनाया बन्द'। औ, बन्द'। मा बुंखो नों आफा? सिरि था, अनेक दिन नायगासिनो दं आं नोंखौ। आफा। सिरि था, खुनु आफा गैया। इसिबां दिन नोंनि बिमाया नोंखौ बुजाय आजाय दोनबाय थादोंमोन। दिनैनिफ्राय आंसो नोंखौ न'आव जोबथेनानै दोनसै। ओरै फै। आफा, दिनै मा जाखो नोङो? आफा! सिरि था, आफा! खुनु आफा गैया। आफा, दिनै मा जाखो नोङो? बिफा, खोनासंथ'लाय। सिरि था नोङो। आंनि फिसाखौ आं मा बुजायो बे आंनि खोथा। आफा, मा जाखो नों दिनै? नोमानि खाथियाव एक्टिंसो देखायदों। ए। नोङो आंखौ दाबुसैल' होनदोहाय। आफा, आंखौ दाबुसै। दिनैनिफ्राय आरो आङो देरहासारखौ लोगो हमथारला। बा, बेखौ दाबुसै। बियो गावनो बुजिखासिगोन। सिरि था नोङो। देरहासारखौ लोगो हमला होनदोंहाय। आं दिनैनिफ्राय लोगो हमथारला देरहासारखौ। थिग दं। नोमानाव निमाहा बिहै। अब्लासो नोंखौ अनगोन आङो। आइ, आंखौ निमाहा होदो। दिनैनिफ्राय आं नों जेखौ बुङो बेखौनो मानिसिगोन। दे आंनि लोखि आइ, आं नोंनो ओंखाम खुरनानै लाबोनोसै दे। दे आइ दे। जाबाय दा, औ। थेंक इउ पापा, आंनि पापायानो सबसे बेस्ट। आंखौ लिंहरदोंमोन सार। औ, जिराय। नों मिथिखाबाय जानांगौ, बे फेक्ट्रि मालिकनि फिसाजोआ फैगासिनो दङ। बे फेक्ट्रि मालिकनि फिसाजोआ बेंगलरनिफ्राय मेनेजमेन्ट कर्सखौ फोजोबनानै फैबाय। आरो बियो गाबोननिफ्राय गासैबो कम्पानिनि मेनेजमेन्टखौ खालामसिगोन। बिनिखायनो एसे साबधानजों सलिदो। बेखौ साननानै नों जेबो सिन्था खालामनो नाङा। बिनि बिफा थानाय समावनो आं डुप्लिकेट चालान खालामनानै चालान पास खालामदोंमोन आं। बेथ' मैया दाख्लैनि गथ'सो। ओहो, नों बेखौ भुल बुजिना लाबाय। मैया दाखालिनि गथ' होननानै सानना लानाया गोरोन्थि जागोन। मानोना बियो बेंगलरनिफ्राय मेनेजमेन्ट कर्सखौ फोजोबनानै सार्टिफिकेट लानानै फैबाय। नों बिनि फारसे बांद्राय मिथियाब्लाबो आं मोजाङैनो मिथिगौ। सारा बिनि फारसे बांद्राय दासानसै। बेखौ फैग्रोहोनायसाय, अब्लानो बिनि फारसे सानजागोन।
ओइ नोंसोर बबाव थांनो सिङाव मानो मा खामानि दं जोंनो सान्दा नांगौ दिनै हाबनो मोननाय नङा मिटिंबो सोलिगासिनो आरो मालिकबो फैगासिनो होमबाथ' जों बे गेटआव नेनानै मालिकनाव सान्दाखौ लानानै थांनांसिगोन ओइ बे गेटआ फांनि दे ओइ नोंसोर मा खालामनो सानदों नों जोंखौ लाखिगोन है हनै फैबायबो मालिक नङा माथो मालकिनसो नायसाबाय दं आंखौ जबरदस्ति बुनानै गेटखौ फांनानै दोनबाय मानो जोंनो सान्दा नांगौ सान्दानि थाखायनो गेटखौ बन्द' खालामनांगौ ना दाथ' गेटखौल' बन्द' खालायदों जोंनो सान्दा होआब्ला बे फेक्ट्रिखौनो बन्द' खालामनो हागौ जों ओइ मोजां मोजां सान्दाखौ हर नङाब्ला आं हराबालाय हराब्ला बिखाखौनो संलांजोबगोन आं Tanda nang tala. Oi chalabat. थेंक इउ मानि थाखाय आंखौ रैखा खालामनायनि थाखाय बेथ' जोंनि कर्तब्यखा गावनि मालिकखौ बासायनाया आंबो बे कम्पानियावनो मावो खुलुमबाय मेडाम मेडाम नों बिसोरखौ ओरैनो हगारनाया मोजां जायाखिसै औ अन्थ'थ' जोंनोथ' खोन्थाजाबायमोन ना मेडाम जों बिसोरखौ शिक्षा होगौमोन अन्थ'थ' पुलिस केसथ' होगौमोन बुंनांगौआ नोंसिना जोब्बाय ना आगोलाव मा नोंसोर थाम्फै बुथारग्रानि खामान्डारमोन नङा मेडाम माने नोंखौ बिसोरो एटेक खालायदोंमोन ना बिनिखायनो बिसोरखौ जोबथेसालियाव दोनहरनाया गाहाममोन बिसोर जेसेबां साजा मोननांगौ बिसोर मोनखाबाय आच्छा बिसोरखौ दोनथ'दो लुइस जोंनि दिल्लीनि फाइलआ सोरनाव दं फाइलआ आंनाव दंमोन मेडाम मानोबामोन मेडाम आंनो नांगौमोन एसे दरखार जादों जागोन मेडाम गाबोन फाइलखौ फाथायहरनोसै अके आंहा दा गोदान प्रजेक्टनि मिटिं दङ सार मानसिया बांद्राय मोजां जानाय नङा बायदि मोनबाय आं जोंनि खामानियाव हेंथासो जागोन बायदि मोनबाय आं मंगलानो बे समा नों जेब्लानो गोसो जागोन अब्लानो हाबा होनो हागोन नों जेबो सिन्था खालामनो नाङा मेडाम नैबे नेवलायखौ हमखाबायब्ला जेसेबां थाब जायो एसेबां थाबैनो नागिरदो बिजामादैखौ फरायनायजों लोगोसे एसे खान्दानि नायनोबो मोजांखौ नायनानै आंनो थाबनो खोन्थाबानो जाबाय दे नोंनो जेसेबां रां नांगौ आं होजोबगोन औ दे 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 बिनि फारसे नों जेबो सिन्था खालामनाङा मा जाखो आइ रायलाया आं रावजोंबो नोंबो हरनो गोसोखा आंखौ गुबुनजों मा जामारदों देंखो आइ बुंसाय बुङाबालाय दे आफा नों मानो बिदि बुङो माथो जामारदों आइ आइया आंनि थाखाय हौवा नागिरगासिनो बेखौनो नों इसिबां सिन्था खालामदों आइ खोमाया हरनाय खोमाया आं खायदा बोरै खालामगोन आइ नों सिन्था दाखालाम बुजिबाय आइ मालाय फैखो देवानिनो मिस्टि हैनो नागिरदों नामा बायद'आ हैनो थिनदों आंखौ र'
आं एसे गोदैसिन खालामनि। हा गोदैसिन मा जिनिस बिलाय? जानाय लोगो लोगो मोनगोन। बुजिजोबखाबाय आङो। नों हैनोसै नामा? आंनो हैनोसै। दे। आं हैयासै सारानो हैबाय। मा गोदैसिन बुस्थु बेलाय? बेनो गोदैखा आरो मा गोदै जाबावनांगौ? माबासै नामा? मोनथिजोब्बायलै आङो। मोनथिखाबाय आङो। देवानि मोनसे खोथाबाव। औ दे हौवाया जाहाथे नायनो मोजां जायो। मेडाम नों जेबो सिन्था खालामनाङा, नोंनि साननाय बादिनो जाजोबगोन। दे। देवानि बाबु, नै फिफा, नोंसो लाबोबाय? आंनि फिसाजोनि थाखाय इसिबां मोजां बिजामादै नागिरग्रानो आं लाबोआब्ला सोरथो लाबोनांगौ जाखो? जानांलायला नामा? जालाबा थाथोंसै। जानोसै जायालासिनो थाबा नोंबोथ' गाज्रि मोनगोन ना? जायाब्लाथ' गाज्रि मोनगोनानो। जादो देवानि बाबु। जानोसै होमबा? जानोनो लाबोखादों। जाबावदो बाबु। मा जारलाबायखो बेलाय? हा मा होनदों? फायखानाया बबेथिंलै? फायखाना? नै ओरै थां ओरै। जुदि दिनैनिफ्राय आं थाखाय हौवा नागिरनो होनबावबा बे सिखाजों दानस'गोन आङो। मानो सिगां फिथि गबसोलाय बेलाय? नोंखौ आथिङाव दानस'गोन आङो। जेन्टलमेन, जुदि जोंनि प्रडाक्टखौ बिदेशाव फाथायहरनो हायोब्ला जोंनि मुलाम्फाया 10 कोटि मुलाम्फा जागोन। खिन्थु मेडाम, जोंनि लकेल खिनियाव मालखौ डिलिभारि खालामाबा मा जानांगौ? बिरखाङा थिगखौनो बुंदों मेडाम। बायह्रानि अर्डारखौ कमप्लिट खालामनो थांनानै जोंनि लकेल खिनिनो मालखौ हरनो हायाब्ला जों बिपदाव गोलैनाय नङाथ' मेडाम? एथ' कोटि थाखानि अर्डारखौ जों ओरैनो हगारनोसै नामा? बिफा थैनायनि उननिफ्राय आं बे चेयाराव जिरायनायनिफ्रायनो आंनि थांखिया बे कम्पानिखौ 1 नाम्बार पजिशनाव लाबोगोन, बे आंनि थांखि। नाथाय मास मोननैनि गेजेरावनो एसेबां बुरजा अर्डारखौ माब्रै बे खम समाव हरनो हानांगौ जाखो मेडाम? बेथ' सम्भब नङा। मानो सम्भब नङा? जोंनि कम्पानियावथ' लेबारफोरा गोबाङानो दङ, हायैनि खोथायानो गैया। खाथियावनोसै दुर्गा फुजा, लोक्षि फुजा, कालि फुजा। बे समाव बांसिन लेबारफोरानो सुटियाव थांजोबो मेडाम। दरखार जायोबा आं लेबारफोरजों रायलायगोन। रायलायनानै माबा मोनसे समाधान जागोनखौ आं साना मेडाम। मानो? बे गासै लेबारफोरनि इउनियन लिडार थायो। बेजों रायलायाबाथ' सम्भब नङा। बे इउनियन लिडारजों आं देखा खालामगोन। सोर इउनियन लिडारा? इउनियन लिडारनि मुङा देरहासार। देरहासार। नोंनि खोथाखौ बुजिजोब्बायमोन आं मेडाम, नाथाय बे एथ' खम समायाव
एसेग्राब बुरजा प्रडाक्टखौ दिहुननांगौबो सम्भब नङा मेडाम। एसे साननानै नायसाय, नोंसोर साना नामा बे टि कम्पानिया बिदेशावबो मिथिजाथों होननानै? सानो मेडाम, नाथाय खैएक दिननि उनावनो दुर्गा फुजा, लोक्षि फुजा, कालि फुजा। फुजायाथ' प्रत्येक बोसोरावनो फैबाय थागोन, नाथाय बिदेशाव बेफोरबायदि जोंनि प्रडाक्टखौ हरनो सुजुगखौ मोनगोन ना मोनला? जागोन मेडाम, नों साननाय बायदिनो जासिगोन। आं लेबारफोरजों रायलायनोसै। थेंक इउ आंनि खोथाखौ लाखिनायनि थाखाय। थेंक इउआ आंसो नोंखौ होननांगौ मेडाम। बै उन्दै समाव नोंनि बिफाया बे फेक्टरियाव आंनो खामानिखौ होआमोनब्ला आंनि न'खरा मा जागौमोनथाय। ए थारमाने नोंनो बै उन्दै समनि? औ मेडाम, आंनो देरहासादा। अब्ला मोजाङानो जाबाय। बाह बाह, मा गोमोथाव खौरां! नोंसिनि कम्पानिनि माला बिदेशावबो साप्लाय जासिगोन। आरो आं मा बेयाव आखाइ हेबनानै थाबाय थानोसै नामा? नङा, माने मेडामा ओरैबायदि जिद खालामबाय ना जे जों बायद' जानांबाय। बेफोर खोथाखौ आं खोनासंनो साना। आं जे नोंसोर सानै सैमा बांग्रानो सम सम रां हरो, बेखौ सानदोंमोन नामा नोंसोर ओरैनो मोनदों होननानै? ठीक आसे, नोंसिनि गुदामाव आंनि माखासे रेजेक माल गोग्लैनानै दं, बेफोरखौ सुबिदा लानानै साप्लाय हरोब्लानो जाबाय। सार, जोंनि कम्पानियाव सुपारभाइजारनि पस्टआ खालि जानानै दं। बे पस्टआव जोंनि सासे मानसिखौ सोनानै बे नोंनि रेजेक सापातिखौ हरोब्ला मारै जागोन? बिदिब्लाथ' जोबोद मोजां। दासो मोजां बुद्धिखौ मोनदों। चियर्स। Cheers. May we coming, madam? अ लुइस, फै हाबफै। Many congratulations, madam. थेंक इउ। थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला जै दिननिफ्राय मेडामा बे सियाराव जिरायनानै बे कम्पानिखौ मेडामा सामलायदों, बे दिननिफ्रायनो जोबोद मुलाम्फा जादों ना सार? औ औ, एकदम कारेक्ट खोथा। बिनि गासिबो बाख्नायजाथावानो जोंनि लेबारफोरासो। थार खोथा बुंनो थाङोब्ला देरहासार नङामोनब्ला बे एसेबां खम समायाव जोंनि कम्पानिया बिदेशाव माल हरनांगौआबो सम्भब नङामोन। हाबनो हागोन ना मेडाम? ए देरहासार, फै हाबफै। आंखौ मानोबा लेंहरदोंमोन मेडाम? दिनै नोंनि थाखायनो बे कम्पानिया 10 कोटि मुलाम्फा जाबाय। बिनिखायनो आं नोंनो मोनसे दायित्व होनो सानदों। दिनैनिफ्राय नों बे कम्पानिनि सादारन लेबार नंला। दिनैनिफ्राय आं नोंनो स्ट'रनि दायित्वखौ होनो सानबाय। मा नोंहा आपत्ति गैयाथ'? आपत्ति गैया मेडाम, नों दायित्व होबायब्ला आं निस्सय फालिसिगोन। मेडाम, आपत्ति गैयाब्ला मोनसे खोथासो बुंगौमोन आं। मा बुं दे। आं आंनि फंबायनि थाखायसो साख्रि मोनसे फिसा मोनगोन नामा? नोंनि असे फंबाय? औ मेडाम, आंनि निजा फंबाय। आंनि फंबाया आं बादि लेखा रोङै नङा। आंनि फंबाया थांनाय बोसोरावनो BA खौ कमप्लिट खालामबाय। बे नोंनि फंबायब्ला साख्रिया जासिगोन दे। सार, जोंनि केन्डिडेटआ मा जाबावनांगौ जाखो? मेडाम, नोंनिसिम मोनसे फिसा रिकुवेस्टबाव। मा बुं दे। आंनि फंबाया मोनथिनो नाङा जे आंनि रिकुवेस्टआव मेडामा साख्रिखौ होदों होनना। मानो? नङा माने बिहा सासे लेखा गोरों, आं लेखा रोङै मानसियासो गावनि थाखाय स्रोदै साख्रिखौ बिनानै होदों होननानै मिथियोब्ला बिनि गोसोआव लाजिखांनाय फैगोन। दे आं खोन्थाया। मेडाम, आं बे नोंनि सहायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा मेडाम। गोजोननाय थाबाय मेडाम, थांदिनि। बेखौ मा खालामखो नों मेडाम? देरहासारनि फंबाय नोंसोर साख्रिखौ होबाय? औ होबाय। बे पस्टनि थाखायथ' जोंहा सासे केन्डिडेट दंमोन ना? सरि, बे खोथाखौ आगोलाव बुंनायमोनब्ला साननानै नायगौमोन आं। दा खिन्थु जाला। देरहासारनो आं खोथा होबाय। सार,
मा सानखो? दासिमबो सानाखैमोन आं, नाथाय साननांसिगोन। आयै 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 हा मा जाखो? मानो इसिबां दावराव जाखो? गोजोन खौरां आयै। मा गोजोन खौरां बेलाय? आयै आं साख्रि मोनबाय। मा फिसा? नों साख्रि मोनबाय? जोबोद मोजां जाबाय फिसा। औ आयै, रुपालिटि कम्पानियाव। आदा बिक्रम, बे कम्पानियावथ' आदा देरहासाराबो मावो। औ मावो, नाथाय बियो लेबारनि खामानिसो मावो। आरे आं सासे अफिसार बे कम्पानिनि, सुपारभाइजार रेंक। मिथिबाय आयै, बेथना मासाव 20,000। आदायाथ' 6-7 हाजारल'सो। आदा ओरैनो बुंबाय थानोसैल', मिस्थि जाहोनांगोन। र', नों दा देरहासारा फैग्रोथों, अब्लानो मोनजागोन। आयै बेलाय आदाया फैबाय। नोंना जिउआ जोबोद गोलाव फिसा। नोंनि खोथा रायलायबाय थानायावनो नोङो सफैबाय। मा जादों आयै? मानो इसिबां खुसि दिनै? फिसा बिक्रम, नों दानो नोंनि मोजां खबरखौ खिन्थादो। औ आयै। आदा, आं रुपालिटि कम्पानियाव साख्रि मोनबाय, सुपारभाइजार पस्टआव। बेथ' जोबोद गोजोनथाव खौरां। देरहासार फिसा, बिक्रमाथ' नों मावनाय कम्पानियावनो साख्रि मोनदों। नों जेबो खबर मोनाखै फिसा? आरे आयै, अफिसार रेंकनि साख्रिखौ फिसा फिसौ लेबार मावग्राफ्रा मारै मिथिनांगौ? आयै, आंनि फंबाया जे साख्रि मोनबाय, बेनो सबसे गोजोनथाव खौरां। आंनि फंबाया गावनि सेस्टाजों दिनै साख्रिखौ मोनबाय। र' आं मिस्थि लायनि, नोजाराव बेखौ लानायसै। सार, बेनो जोंनि साहा बागाना। औ सार, मोजाङै नायनानै लादो। ओरैहाय फैसाय फंबाय। ओइ फुंखा, ओरैहाय फैसाय। मानोमोन आदा? नायलाय बे सोर? आंनि फंबाय, बे कम्पानियावनो सुपारभाइजार। ए नंगौना? मा नोंनि सिनायथिखौ लादो। खुलुमबाय सार। आंबो बे कम्पानियावनो मेकानिकेलनि खामानि मावो। बिसोरबो जोबोद मोजां खामानि मावो। आदा देरहासार, बै मोनसे मेसिना मा जाखोथाय? मा जाखो? एसे नायनांसिगोन। फंबाय, नों बर' बाबु मेनेजारजों नायथ'लायदो, आं एसे नायनानै फैनि। फुंखा, थौ नायनि। थौ। गोख्रै थौदो आदा। थौदो सार। सार। मा? थौ सार, बै जोंनि मोनसे गुदामाव रेजेक मालखौ नायदिनि। मा बुंनो सार, मिजिं बायदि एसेग्राब मोजां मानसिनि साहा बिलाइखौ रिजेक्ट खालामजोब्बाय। आच्छा, रिजेक्ट खालामो सोर? सोर खालामनो? नोंनि बिदा देरहासारानो। मिजिं माहाजोना एसेग्राब रिकुवेस्ट खालायसेयावबो बिनि साहा बिलाइखौ साप्लाय हराखिसै। सार, लोगो हमनो नामा? बै मिजिं माहाजोनखौ नों सारनाबो माबा मोनसे मुलाम्फा जानो हागौ। औ। लोगो हमनाय जागोन। थौदो सार, थौदो। वेलकाम बिक्रम, वेलकाम। नों आंनाव फैनायखाय आं जोबोद मोजां मोनदों, जोबोद मोजां। मा साननानै नोंनि बिदाया आंनि मालखौ रिजेक्ट खालामबाय थायो आं बुजिनोनो हाला। आच्छा, नोंनो बुंनायसाय, आंनि इसिबां दामि दामि मालफोरा मा नोंसिनि गुदामाव ओरैनो गोग्लैसोनानै थानोसै नामा? र' होनबा कয়েকদিন সময় होदो।
आं गासिबो थिक खालामना होजोबगोन। आं बे कम्पानियाव जइन जानानै बावाखै, बिनिखायनो एसे धैर्य हमबावदो। आच्छा, नों बेखौ नाजावग्रोनाय। आं सानदों मा लादो सार, लादो। आखायाव फैखानाय रांखौ नाङा होनो नाङा। थेंक इउ। नों जुदि आंनि बे रेजेक्ट मालखौ साप्लाइ खालामहरोब्ला आं नोंनो 10 लाख रां होगोन। 10 लाख? औ। सारा मानो इसिग्राब सिन्था खालामखो? सारा जेबो खालामनो नाङा। आं सालानखौ लिरखाजोब्बाय। नों खालि सयल' खालामबानो जाबाय। खालि सयल'? औ। मा राजिथ'? जागोन। आं दा होनबा थांदिनि? औ दे जागोन। एबार खिन्थु खामानिखौ जागोन बायदि मोनबाय। नायसाय दासिमबो उन्दुगासिनो दङ। बिक्रम आफा सिखारदो, सानजौबाय। सानजौबाय माथो जाखो? नै माथो जाखोनो, हाथायावबो थांनांसिगौ, मैगंबो गैया। आं थांनो हाया दिनै। मानो? थांनो हाया माने थांनो हाया। मानो? मानो? आं बेखार समाव जा बुंबोदों बेखौनो मावदों। आं दा साख्रि मावो। अब्ला हाथायाव थांगोन ना सोर? आदायालाय माथो जाखो? बेथ' ओरैनोसो थायो सानसे थारला। छि। जाय मानसिया बे न'खरनि थाखायनो गावनि थैखौ दै खालामनानै बे न'खरनि गासिबो बिबानखौ लानानै उन्दै समनिफ्रायनो गासै बे न'खरखौ दैदेनबोगासिनो दङ, आरो दिनै नों बिदाखौ बेबादिसो बुंबावबाय। हे, जेबो थाङाबो आं। आं खोनानो मोनदों जे नोंसोर रां लानानै जिखुनु जा खामानि मावो होनलाय। मा खामानि? सोरखौबा थाख्लायनांगौ नामा? नाङा, थाख्लायनो नाङा। गिनायनि थाखायल' बुख्रुब बुख्राब खालामनांगौ। मोजाङै खोनासंनानै लाखा। बेनि मुङा देरहासार, रुपाली टी कम्पानियाव इउनियन लिडार। सानफ्रामबो बेलासिनि 5 बाजियाव सुथि जायो। बियो सुथिनि उनाव हारसिङै थाबायनानै फैयो। बे समावनो बिखौ बुख्रुब बुख्राब खालाम। बियो जाहाथे आंनि फिसाजोनि सायखंनिफ्रायबो गोजानाव थायो। जागोन दे, नोंनि बुंनाय बायदिनो जागोन। नाथाय बे खामानिनि थाखाय जोंनो 20,000 थाखा नांगोन। जागोन। नोंसोर आंनि थाखाय जेबो सिन्था खालामनो नाङा। खामानि जाखांनायनि उनाव लोगो लोगोनो रांखौ मोनगोन नोंसोरो। देरहासार। जोहार महाशय। नमस्कार। दिनैनिफ्राय देंखो मुंनि मानसिजों रायलायनाय आरो लोगो हमनायखौ बन्द' खालामदो दे। खालामाबाथ' नों मिथिखागौ मा जागोन। आं नोंनि बुंनाय बादि मावाबालाय? मावाब्ला गुफुर हादोराव थांगोन, बिना टिकेटै। बै समावबो नोङो सान्दाखौ हरनो होआखै, आरो दिनैबो बेबायदि खालामबावगासिनो दं। नोंसोरखौ आं दिनै बुङोब्ला दिनैनिफ्राय ओंखाम जानायखौ बन्द' खालामदो होनोब्ला नोंसोर खालामनो हागोन ना? हायाना? थिग बिदिनो आंबो आंनि मोजां मोननाय हिन्जावखौ
लोगो हमलायनायखौ गारनो हाया। Get बे बारजुजों स्लिप नोंबो हो आं गैया बाब्रे बाब जि होयोब्रा है सानफि गनोब्रा नोंलाय आदा जों एसे बाहेरायाव थांनि दे आदा देरहासार मा बै 3 नाम्बारनि मिशना सोलिबाय थाफुनाय समावनो बन्द जाबाय बेखौ एसे नायफैनायसै फुंखायालाय फुंखाखौ लानानै मावै थां नै नों मिथियाखै आदा माखौ फुंखाया साननैसै फैयैया लोमजानायनि न'आवनो दं फुंखाया लोमजानानै दं फुंखा देरहासार फै जिरायफै आं मिथिखागौ नों फैगोन होननानै खोमथायासो खोन्थादों नों लोमजानाय दङ होननानै मुलिया जागासिनो ना जायाखै मुलिखौलाय जागासिनो प्रिया ओजोंहाय फैसाय र' आदा थांगासिनो मानोबामोन आदा आया आदा देरहासार नों माला फैया नै दासो फैदां न' बिनानाव नों मोनसे खामानि माव बिनानाव आंनो साहा कापसे फुदुंना लाबोथां दे नोंसोर रायलायबाय थाथ' आदा आं साहा फुदुंना लायनि नों फैबाथाय मा लाबोबाय थायो मानो बेफोरबायदि लाबोलायनांगौ जाखो देरहासार नों बेफोरनि फारसे खर' गाहामायनो नाङा देरहासार सम आंनाव गिखांनाय फैयो आं थैनायनि उनाव आंनि बिनानावा मा जागोन सोर नायगोन आंनि अनगा बेहा सोर दंबावो बे संसाराव नों बेफोरनि फारसे मानो इसिग्राब साननानै गावखौनो दुखु होबाय थायो जोंलाय सोर जाखो नोंनि बिनानावा जोंनि बिनानाव नङा नामा दिनैनिफ्राय नोंनि बिनानावनि हाबा हरनायनि गासैबो बिबानानो आंनिसो नों बेफोरखौ मा होनखो देरहासार औ होनबायना नोंनि बिनानावखौ बिलाइनायनि दायथ'आ आंनिसो आं प्रिया बिनानावनि हौवाखौबो नायखाबाय आं हौवाखौ नायखाबाय सोर आर सोर जाबावनो आंनि अनसुला फंबाय बिक्रम नोंनि फंबायखौ बिबोनां मोनोबाथ' जोबोद मोजाङानो जागौ आं बायदि गरिब न'खरनि बिनानावखौ नोंसिनि न'खरा नाजावगोनसे आसलथे नों आंनि न'खरनि फारसे जेबो मिथिया आंनि न'खरा आं जा बुंगोन बेनो जाजोबगोन दिनै आं बुङो नोंखौ नोंनि बिनानावा आंनि फंबायजों हाबा जागोना बे फाइनेल खासै आदा साहाया नै ओहो
दिनैनिफ्राय आदा नङा बेवाइसो। साहाया लोंदो देरहासार। बे मा? नों लोंदोल'। दे होमबालाय। आयै दे जाबाय फिसाफोर। दे हामबायसै। नै दासिमबो सिखाराखै। नै सिखारद' साहाया गुसु जानोसै। सिखारद' ना। सिखाराबा था नों। साहाखौ दोननानै थांसै आं। हेइ बहाय थाङो नों? हगारना दानो सोरबा फैगोन। हगारना दराबो मारियाखै गाव हाबाथाय। माथो जाखो आंनि बिसिखौ अननायाव सोरबा नुनाया? बेवाइया खामानियाव थांनो ओंखारबाय। आदाया खामानियाव थांनो ओंखारदों नोंहालाय माथो जाखो? नै माथो जाखोनो ओंखाम ओंख्रियालाय सोरनो संनांगौ जाखो? ओंखाम ओंख्रि संनो आइयालाय माथो जाखो? आइयानोथ' गासिबो संखाजोबो ना? गाव हाबाथाय मा बुङोथाय? बे न'खरनि गासिबो जानाय लोंनाय खरसाखौनो आं होजोबो। थेवब्लाबो जुदि नों संनानै खावनानै जाहोनांगौब्ला। नों बेफोरखौ मा होनखो? आं बे न'खरनि बिहामजो। ओहो नों बे न'खरनि बिहामजो नङा। देख नों आंनि बिसिसो। नों सासे अफिसारनि बिसि। अफिसारनि बिसियाबो जुदि संनानै खावनानै जाहोनांगौब्ला मानसिफ्रा मा बुंनांगौ? अफिसारनि बिसि होननानै आं मावा दाङा ओरैनो थाबाय थानांगौ जाहैबाय। औ थानांगोन। गुबुननि बिसिफ्रा जेरै साब सिखोन गानै जोमै थायो नोंबो थानांगोन मिथिबाय? बाजै नोंखौ आइया ओंखाम संग्रायाव लेंहरदों। आइखौ बुंहै फैनो हाया होननानै। नों बेफोरखौ मा होनखो? पुर्निमा नों आइखौ बुंहै आं थांगासिनो। आं मा बुंदों? आइखौ खोन्थाहै फैनो हाया होननानै। आइया आंखौ मा साननांगौ जाखो? नों बेयावनो था। आं रायलायनानै फैगासिनो दं। आयै मा जाखो आफा? आयै आंनि बिसिजों फंनैसोबो खोथा रायलायनो मोना नामा? नोंनि बिसिजों रायलायनायखौलाय सोरथो बादा होखो फिसा? बादा होआखैब्ला मानोथो खनले लेंहरगासिनो दं? थारमाने नोंदाया खामानियाव थांनो खाबदाब जागासिनो नालाय बेनि थाखायनो बिहामजोखौसो खामानि मावनो लेंहरदोंमोन आं। बे न'खराव बिहामजो गैयै समाव आदाया जाया लोङा खामानियाव थांदोंमोन नामा? खोनासं आयै, दिनैनिफ्राय बिहामजोखौ बे ओंखाम संग्रायाव दा लिंहर। बेवहाय ओंखाम संनानै जाहोनांगौब्ला बिनि महरा गाज्रि जागोन। बिहामजोआ बिनि फारसे माबा बुंदों नामा? गासिबो खोथाखौनो बुंजोबनांगौ नामा? नोंहा बुजिनो हाया नामा? माखौ बुजिनानै लानो? बिहामजोआ हाबा जायै समावथ' गावनि न'खरावनो सङै खावै जाहोखायोमोन। महरा गाज्रि जानांगौमोनबा बै समावनो गाज्रि जाखागौमोन। आयै आं नोंजों थरख' जानो होननानै फैयाखै। नों बे न'खरनि थाखाय मावग्रा रुवाथि लादो नङाबा आदानि हिनजाव होदो आरो आं गाबोननिफ्राय क'टाराव थाहैनोसै। मा दासिम ओंखारखाङा नामा? बिहामजो आइ कवाटाराव मोजाङै थाहै। पुर्निमा आयै नोंबो मोजाङै थाहैफादो। औ जागोन आयै। थादो गोख्रै फिसाफोर थादो बेवाइ। औ दे। आदा थांसै।
तमंग के काम कर लगी काम कर मादै नों बेवहाय औ आं बेवहायनो फैदों नोंजों आंहा रायलायनांगौ माखासे खोथा दं बुं नोंनो बेसेबां रां नांगौ आंनि फिसाजोनिफ्राय जानगार जानो रां औ रां गोरिब थाखोनि मानसिफ्रा गोनां गिदिरनि फिसाजोखौ मानो मोजां मोनो आरो मानो लानो नागिरो आं मोजाङैनो मिन्थिगौ न' बेखौ नाजाव बहाय 3 लाख रां दं बे रांखौ दिनै नों आंनो होबाय बे रांखौ लानानै नोंनि बायदि गोसोखौ फिसा खालामजायोना खालामजाया नायनायनि आं मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया गाहाम गरिबनि ओंथिया बिबायारि नङा रांजों साफ्रोमबोखौनो बायनो हाया बायनो हायो बायनो हायैनि जेबो खोथायानो गैया सोरखौबा 30,000जों सोरखौबा 3 लाखजों नोंनि बेसेनालाय बेसेबां आं दिनै आखाइ खबजोबनानै नोंखौ खुलुमनानै बुङो मादै नों बे रांखौ लानानै थांफिनदो आंनि मोजां मोननायखौ रांजों रुजुनानै बायनो दासान आंनि सोलेराव जेसेबां दिन जिउआ थागोन अथ' दिन आंनि मोजां मोननायखौ रावबो सिफायनो हानाय नङा मादै जाम्बा गथ' सोरनि पारमिसन मोननानै दिनै नों मिजिंनि रिजेक्टेड साहा बिलाइखौ सालान पास खालामनानै साप्लाय हरखो नों मा जाखो मानो सिरि थाखो थारमानि सानस'नोनो हायाखैमोन मेडाम बुजिस्लाबनोनो हायाखैमोन मेडाम बुजिनानैबो बुजियै बायदि जाफ्लाखो नामा सरि बिक्रम नोंखौ बे कम्पानिनिफ्राय दिहुननाय जासिगोन नोंनि सासपेनसन लेटारखौ नोंनिसिम फाथायहरनाय जासिगोन मेडाम बे रिजेक्ट मालखौ आंसो साप्लाय हरदोंमोन मेडाम आंनि फंबायनि जेबो दाय गैया रेहा सार नोंसो बे खामानिखौ मावदों आं सानाखैमोन नों बे कम्पानिनि एसेग्राब गिदिर खहा खालामगोनखौ सरि देरहासार इउ आर सासपेन्डेड फंबाय दिनैनिफ्राय बेफोरबादि गोरोन्थि हाबा दामावसै थेंक इउ आं दैखौ बानस'नायनि थाखाय आरो आंखौ एसेबां बुजायनो नाङा नोङो जाया जाया आं नोंनो बेफोरबायदि समाय होबाय थानो हाया ओरैनोबा सप्ता खनसे बारलांखाबाय आंनो कয়েক दिन समाय होदो आं गासिबो थिक खालामगोन दाख्लैबो आं हमजानोसैमोन आदायासो दायखौ बानस'ना लानानैसो आं बारग'दों आं नोंनि प्रब्लेमखौ खोनासंनो साना आंनि खामानिखौ माव नङाब्ला आंनो 10 लाख रां हरफिन आं दा बे समाव जेबो मावथ'नो हानाय नङा नोंथाङा मा खालामो खालामदो हेलौ हेंथा मा बुंखो नों देरहासार इसिबां गिदिर बदनामखौ नों रुजुनानै लाबावबाय मानो सैथो खोथाखौ मारैनो खोन्थायासै नों गावनि फंबायखौ बासायनो थाखाय बेफोरबादि बुंनानै लायामोनब्ला गुबुन लामा गैलामोन देंखो गुबुनखौ बासायनानै गावखौनो इसिबां गिदिर बदनामाव खोख्लैनानै लानानै सारा जीवन रुजुनानै लानोसै नों गुबुन सोर गुबुन बिक्रमा आंनि असे फंबाय देंखो बेखौ बासायनो थांनायाव बे बदनामखौ आं मानो रुजुनानै लानो हाया जानो ओहो आरो आं रावनिबो दायखौ बानस'नानै लाहोला नों मानो बुजिनो नाजाया नोंनि सुखु दुखुआव आंबो नोंजों दङसै आंबो दिनै मादैनो खोन्थाजोबगोन गासिबो दाया बिक्रमनिसो नाङा नाङा देंखो नाङा नों आइनो खोन्थानो नाङा
अन्नानै नों आइनो खोन्थानो नाङा। देरहासार मादैया नोंनि साख्रिखौ गैला होननानै मिथियोब्ला बे समाव मा होननानै खोन्थानो नों हा? देरहासार आयै उन्दै समनिफ्रायनो नोङो दिनैसिम जिखुनु खोथाखौनो खोन्थायालासिनो थायामोन नों फिसा। दिनै नोंनि साख्रिया गैला बे खोथाखौनो नोङो दिनै आंनो खोन्थानानै लायालासिनो थाबावबाय नों फिसा। नङा आयै आं नोंखौ माब्लाबाबो थगायनो हाया आयै। नंगौ आयै आंना दिनै साख्रिया गैला। बे मा खोनाखो आंलाय? हे इसोर आं सोरनि इनाय मावामोन आंनि न'खराव बेबादि निदाना सफैबाय। हे आफा इसोर हे प्रभु। आयै मादै मा जाखो मादै? आयै मादै मादै मा जाखो बुंना आयै। बेहाथ' हार्टनि प्रब्लेम जाबाय गोख्रैनो अपारेशन खालामनांसिगोन। गोख्रै अपारेशन खालामाब्ला उसुबिदा जानो हासिगौ। मा मेडाम अपारेशनाव बेसेबांसो रां नांगोन? अपारेशनावथ' 2.5-3 लाखसो नांगोन। 2.5-3 लाख? 3 लाख रां? नोंना खर' गाज्रि जाबाय नामा? एसेबां बुरजा रांखौ आं बहाय मोननांगौ जाखो? आइनि अबस्थाया जोबोद गाज्रि फंबाय। डक्टरा बुंदों थाब अपारेशन खालामाब्ला आइया। फंबाय नों रांखौ गोख्रैनो जगार खालामना हरदो फंबाय। आंनि अबस्थाखौथ' नों मिथिखासिगौ। आं माथो खालामनो? बिमाखौ फिसिनो हागोन होननानैथ' नों लाखिदोंमोन। दाना थांदो मारै सिकित्सा खालामदो। बेखौ नों मा होनखो फंबाय? बिमाया आंनिल' नोंनि नङा फंबाय। ओइ नों थांदोलै थांदो आंहा जोबोद खामानि दङ। शाला थांबाय। नै आंनि बेगा बोरै खुला जाखो? आया आंनि राङा बहाय थांखो? थारमाने आदा देरहासारा लांबाय। आयै बिक्रम फिसा नों फैबाय आफा। आं मिथिखायो फिसा नों आंनि लोमजानायखौ खोनानाय लोगो लोगोनो फैखागोनखौ। बिहामजो आरो पुर्निमा फिसामोनहालाय मारैथो दङ आफा? बिसोर गासिबो मोजां दंजोबो। आदालाय बहाय थांदों? नोंदाया आंनो मुलि लायनो थांदोंमोन फिसा। दानो सफैगोन नों जिरायफै फिसा। आं बेयाव जिरायनो होननानै फैयाखै आदाजोंसो रायलायनो फैदों। मा खोथामोन फिसा? बे सफैबा नों मिथिगोन। आयै सफैबाय फिसा। आं नोंनि मुलिखौ लाबोजोब्बाय आरो हस्पिटालावबो हाबनानै डक्टरजों रायलायखाजोबनानै फैबाय। दे फिसा। फंबाय नों आंखौ बेवहाय नुनानै आसरित मोनदों नों? मा बुंखो नों फंबाय? सिरिथा नों साला सिखाव। बिक्रम नों बिदाखौ बिदि बुंनो लाजियासै? आं मानो लाजिनो सिखावखौ सिखाव होननायावलाय? आंनि न'निफ्राय दिनै रां खावना लाबोदों बियो। फंबाय आं नोंनि न'निफ्राय रां खावनानै लाबोदों। आयै नों आंखौ फोथाय आं रावनिफ्रायबो रांखौ खावनानै लाबोआखै। आं मिथिखायो फिसा नों माब्लाबाबो बेबादि हाबा मावा फिसा। आं जुदि नंखाय बुंदोंब्ला बेनावनो सोंदो। नोंनि अपारेशननि बेबस्थाखौ बहाय रां मोननानै बेबस्था खालामखो बियो? बुं फिसा नों एसेग्राब बुरजा रांखौ बबेनिफ्राय मोनखो फिसा? बे मारै बुंनो हाबावनो आयै नोंनि सिगाङाव सिखावा? आं खोन्थागोन बे रांखौ बबाव मोना। नों खोन्थागोन सिखावनि जानानै? सिखाव? सोर सिखाव?
नोंनि बिदा देरहासारा खोनासं दनस्रि नोंनि अपारेशनाव 3 लाख रां नांगोन होननानै खोनानाय लोगो लोगोनो नोंनि फिसाला बिक्रमनाव जोबोद आसा लानानै थांदोंमोन देरहासारा आदै अन्नानै नों दा जेबो दा बुंथ'सै नोंनि बिमाया सैथो खोथाखौ मिथियोब्ला बियो सुस्थ' जागोन खोनासं दनस्रि नोंनि अपारेशननि थाखायनो रांखौ बहा मोनगोन बहा मोना रावनावबो मोनैखायनो दिनै आंनि न'आव थांदोंमोन नै राङा लादो नोंनो जासिनाय रांखौ आं दासिमबो खेवाखै 3 लाख रां दं साननानै लादो साननांगौनि जेबो गोनांथि गैया मादै आं मिथिखागौ नों आंनो खम रां हरनाय नङा होननानै खोथाफ्रा गोसोआव दंखायोथ' दङ मादै मानो गोसोआव थाया जानो नोंनि फिसाजो देंखोखौ आं बावगारनांसिगोन रां लांखांनायनि उनाव नोंनि खोथाफ्रा जाहाथे ओरैबा ओरै जाफिना गिनो नाङा नों मादै जों गोरिब जानो हागौ नाथाय जोंनि रावा माब्लाबाबो ओरैबा ओरै जानाय नङा आं माब्लाबाबो देंखोनि जिउआव फैला दा नोंसोर बुजिनो हाबायथ' देरहासारा गावनि मोजां मोननायखौ नागारनांबाय नोंखौ सिकित्सा खालामनो थाखायनो आफा देरहासार आंबो नोंखौ भुल बुजिफ्रांदोंमोन फिसा होनबा आंनि रांखौ सोरथो लांखो हेलौ खोनासं आं मिजिं बुंदों नोंनि बिसि आरो रुफालि मेडामाबो आंनि खबजायावसै मा नों आंनिसिम दानो 50 लाख रां लानानै फै आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखा पुलिसनो मिथिहोयोब्ला नोंनि बिसिया सोरलाब सोरथाबबो जानो हासिगौ मिथिबाय मा जादों बुंसाय फंबाय मा जादों बुंसाय आदा मिजिङा नोंनि बेवाइ आरो मेडामखौ दैखांना लांबाय गिनो नाङा नों फंबाय आं थासान्दियाव बे न'खरनि मान सन्मानखौ लानानै रावखौबो गेलेहोआ आंखौ निमाहा होदो आदा आं नोंखौ जोबोद दुखु बुंलांबाय थायो आदा आंखौ निमाहा होदोलै आदा आंखौ नाङा सिखार फंबाय आइनावहाय निमाहा बि आंखौ निमाहा होदोलै हामबायसै फिसा आं जोबोद दुखु होबाय नोंसोरखौ आयै हामबाय फिसा हामबाय गिनो नाङा फंबाय बबाव दं बिसोरलाय बेखौनो बुङो गंसे थिरजों फारनैथिंबो सिखार खालामनाय नोंथाङा जेरै बुंदोंमोन ओरैनो लाबोबाय आं नै आरे सार सहिखौ लाखादो बे सुजुगावनो वाइ नट मानो खालामा जानो नैबे दलिलाव मोनसे फिसा सहि होदो बे दलिलाव मा लिरनाय दं बे दलिलाव नोंनि गासैबो फेक्टरि आरो साहा बागानखौ जोंनो दान होबाय होननानै लिरनाय दङ बे लेखायाव माब्लाबाबो सहि होआ नों सहि खालामाब्ला आं मारै बे नोंनि गासिबो फेक्टरिनि मालिक जानो हानांगौ मेडाम मानो एसेग्राब अहंखार खालामबाय थाखो मिनि खुसियै सहिखौ होबानो जाबाय ना नोंथ' दा जोंनि असे महरखौ नुबाय औ खालामा आङो सहि बे लेखायाव नों सहिखौ खालामाराना
सुखौ सुजों मारै खायख'यो बेखौ नैबे मिजिङा मोजाङै मिथिखायो। आच्छा मिजिं नोंथां, नोंथ' बिक्रमनो गोबां रां हरदों ना? बे रांखौ सुदै आसलै बोखांफिनगोन ना? निस्सय बोखांफिनगोन। हगार आंखौ! सुदै आसलै आदाय खालामदो। माबार सुदै आसलै। बेखौ जेबो दाखालाम अननानै मिजिं। खालामदो। बोरो हगार आंखौ जेबो दाखालाम। गवालै। हगार आंखौ! अननानै आंखौ जेबो दाखालाम। हगार आंखौ! हगारदोलै नों साइडआव हगारदो। हगारलै। गिनाङा आं दङ फै। नों जेबो गिनाङा। फै। जाबाय। मा मोखां नायदों? लागाय! नोंनोमोन ना देरहासारा? आंखौ सिनायाखै? नोंनि नोम्फाखौ सुथारनाया आंनो। Lagai, giữ giúp tôi. Đây, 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 đây.
Srang! Sar, malah aja gitu ya. Tuh. Ayah. Jabai. Jalai baik Sampai sampai. Gurlama bisi dong bere. Ya, bisi lo. Aidai. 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 Salah dau kilip apa? Aku ni mana Sar? Aidai. Aidai. Imam, bisa mulai dong. Jangan car. Kau salah ber. Cuma mainan ini je bukan abisirku. Kerja. Inspector Sapre is here. Oh. Terasa. Nengain ku akhir lana dashan. Constable oh. Sir. Jangan sir. Bere. Gurlap sir. Gurlap. Sir, ibar tor gurlap aja mau sigem. Nongaro. Aku lana thukur. Oh, zomainnya tuh dikerja. Oh, lalu nungsu tahu tile apa? Aidai. Aidai. Inspector Sapre is here. Kaja. And put my spor. Madam, Inspector Sapre thasa dia.
सिन्था गैया कुल मेडाम कुल खेवदो सार खेवदो थांखु दं गैया मेडाम नोंहाबो हारसिंलाय गुन्दा थेंक यू उनाव जागोन मेडाम इन्सपेक्टर साफ्रियाबो हारसिं नोंहाबो हारसिं मालाबाफोर लोगो हमजाया होमबा जागोन थ'दो मेडाम मेडाम खाजा होमबा दा थांदिनि मेडाम दे टाटा बाय बाय गाबोन लोगो हमलायदिनि होमबा आयै हामबायसै फिसा प्रिया दे हामबाय आंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोब्बाय आंखौ निमाहा होदो प्रिया देंखोआय थांदो थां देरहासार नोंनो आंनि जिउ थेंक इउ देरहासार दिनै नों नङामोनब्ला मा जागौमोनथाय बेथ' जोंनि कर्तब्यखा मालिकखौ बासायनाया दिनैनिफ्राय नों बे आंनि कम्पानिनि गासैबो बिबानखौनो लानांसिगोन बिमा जोंहाबो मोनसे दायथ' थाबायना औ आंखौ निमाहा होदो देरहासार दिनैसो बुजिनो मोनबाय आं मोजां मोनलायनायखौ रांजों बायनो हाया होननानै देरहासार दिनै आंनि फिसाजोआ नोंखौ मोनाब्ला थांनानै थानो हानाय नङा देरहासार आंनि फिसाजोखौ दिनै नोंनो गथायबाय आं मोजाङै अनलायनानै रायजोखौ जादो औ हाबानि थारिखखौ आं नायनानै होनोसै नों नायबाथाय माबा मोनसे जायो ने आदै जागोन फैखो गासिबो जाजोबगोन फैदो थांदिनि थौदो देंखो फैदो बयबो थांदिनि आंनिखौबो दाजाब दानख' खालामनानै हाबानि थारिखखौ नायनानै होदोब्रा जागोन मस्लाफोरखौल' एसे माबायदि मानसिफ्रा बेलाय नों नाबाथाय खालि मस्लाल'